आंनि गोदान ब्लग भिडिअ आरो बे फिन खेबसेबाव आरोबाव आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। जों दा थांगासिनो दङ लावथियाव थांगोन आरोना लोगोफोर। बे पार्टि फिसा खालामना दा आरोना बेयावनो गोजान बोसोरनि ओरैनो बेरायनो होननानै जों आरुथि जांजोंहाय फेमिलि फैदों आरोना सानैबो लोगोफोर आंजों लोगोसे थफादो मोजां मोजां इन्जय खालामनांगौ। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर। जों जायगासिम सफैबाय लोगोफोर मुद खालामनांबाय उफाय गैया जेरैथिंबो मिउजिक दामनाय बेनिखायनो हाबा खालामना होनो हायाखिसै आरोना गाज्रि जामोनसै लोगोफोर नायलांबाय थादो ब्लग लागासिनो आरोना आरुथि बिथाङाबो ब्लग खालामगासिनो बे बिथांनिखौबो नुनो मोनगोन जेरै गोदान बोसोर 2024नि ब्लग गोदान ब्लग बिथांनिखौबो नुनो मोनगोन आरोना नेनानै थाबाय थादो आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासे इन्जय खालामलांदो लोगोफोर जाव दिनैनि 2024नि गोदान बोसोरनि ब्लग भिडिअ लाना फैनायाव मोजां इन्जय खालामनानै जोबजासे नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय आरोना लोगोफोर लावथि दालां बियो एबार नुफेराखैबा आरोना देग्लाय केन्देल लानाय जायाखैनो केन्देल होनाय जायाखै दा बेनिखायनो मानसिया बारा जायाखै आरोना आगोलनि बायदि सिगां बायदि बिहिर नङा दा ओरैनो जास्ट साफा सानै फैनानै रंजाफैनाय आरोना मोनासो बांसिन जायो आरोना सानावहाय बांद्राय इसिबां माबा जाया आरोना जों लोगोसे माथो खालामनो आरोना सिरि मुदबो होनांबाय उफाय गैया रावजोंबो रायज्लायनोबो हाला उफाय गैयाना लोगोफोर माथो खालामनो बरिं मोनलायलांबाय बे नायग्राफ्रासो बिथांमोनहा जा जारलाखा सुबिदाथार आरोना उफाय गैया न'खौ हांजेनबाय आरोना जायगाखौ नागिराबो साइक्लुमखौ मोनाखिसै आरो साया जायगायाव मोनाखिसै जोङो ओरैनो दै जिङावहाय सान्दुंबाबो गारिखौ साइक्लुम खालामनानै माबा खालामनाय जाबाय आरोना जायगायानो गैला बे आगोलाव बैग्रि बिफां दंमोन बैग्रि बिफाङानो गैला माने दा नोगोद खम जाबाय आरोना दानफायजोब्बाय
नै ओरैहाय माखासे दं आरोना हरैबे आंनि नैबे जाबाय ओरैना 12 बिथांनि आरोना जायगाफ्रा नायदो लोगोफोर नै बेबायदि आरोना बाला बारिजोब आरोना दैनावनो बे लोंजोबो आरोना गारियाबो सोनो हाखाया नारलायनांगौसो जारला आरोना नै गारि सोना दंहैयो नारलायलायनांगौसो आरोना बालानि थाखाय खारनो हाया बेदर हांगासिनो आरोना इमान खस्थ' खालामबाय आरोना बेदर माबा खालामनांदों नोगोद खस्थ' खालामबाय बिथाङा हांगासिनो आरो नारलाखा सान्दुं थिखा थिखि जा खस्थ' खालामनांबाय आरो ब्लग खालामगासिनो बियो लागासिनो बेदर हांनायखौ लागासिनो आरोना फाइनालि बेदर हांनाया जोंना जाबायानो आरोना हाफ्लेनो नागिरगासिनो बिथाङा एरै माबाखांबाय आरोना जाखांबायानो दा जों थाब थाब जानानै थांनांसिगोन आरोना उन्दैफोर दङ बिथाङाबो दाबो थाब मोनानानै माबा दिगदार जागोन दा थाब थांनांसिगोन आरोना जोङो बेदर हांनाया जोबबाय आरोना दा जानायनि रेडि खालामबाय आरोना नै लुहांबायानो दा लुगैसै आरोना लोगोफोर जों दा थाब थाब जानानै थांनांसिगोन आरोना न'फारसे ओंखारलांनांसिगोन दा मोनाद्रायबा एसे उसुबिदा जागोन दा भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक आरो शेयार खालामना गालांदो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर गोजोननाय जासिहरबाय लोगो मोनगोन दे